Halo logofer, bयखौबो खुलुमनाय जासिहरबाय। गाव ब्रेम भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर मानि थाखाय भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानो हागौ सोरनि सायाव सावरायदों सोरखौ बुंदों। मैयाहाय माने आङो फेसबुकआव जि पस्ट होदोंमोन स्ट'रि ओमफ्राय बयबो सोंहरदों आंखौ मेसेन्जाराव बायनो अबिदि जाखो बहा हमजादों सोरमोन सोरनि मा जायो सोरबा सोरबा बिदिनो फट' एरि बिहरदों आं रावनोबो हरनाखै। ओमफ्रायो आं मैया खावलायखादों इउटुबनि गेजेरजोंनो खोन्थानाय होनानै माने आं मेसेज लिरबाय थानानै होनो बायो लोगोफोर बेनि थाखायनो आङो मा होनो नोंथांमोना भिडिअ लानानै फैबाय नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे डाइरेक्ट नायलांदो लोगोफोर होमब्लानो नोंसोरो माने बुजि मोनगोन आरो माहाय हमजादों माहाय हमजायाखै। होमब्ला सुरु खालायदिनि लोगोफोर। तो रुको यार वीडियो खालामनो डिस्टार्ब रायलाय लोगोफोर। ओमफ्राय बिथांमोना दाखालिनो सप्तासे बारबायमोन दोनखाबोनाया ओमफ्रायो थायै थायै जायगा सोलायनानै थादों ना मोनथिनो मोन्दों ओमफ्रायो ओरै खारथिं बायदोंमोननो ओमफ्राय खानै एसे सप्तासे बायदिखौ खारनानै गबाय ओमफ्राय दा ग्रोब बिसोरो हमजाबाय जों मिथिनो मोन्दों लकेसनखौहाय पुलिसफोरा हमदों होननानैहाय माने बेंगलर एस'सिएशननि माबाफोरा कमप्लेन होनाय बायदि होननानै जों मिथिनो मोन्दों। बेनिफ्राय पुलिसफोरा डाइरेक्ट हमनानै होदों होननानै जों मिथिनो मोन्दों। फाइनालि दा थारैनो नंगौ हमजामारबाय मोनबाय ओमफ्रायो दा बिसोरखौ बेंगलरावनो दोनदों बेनिफ्राय दा न'निफ्राय लांफैगासिनो दं। बिसोरखौ लानानै गामियाव बिसारफोर खालामहैनो हासिगौ आरो लोगोफोर। सानबेसे गनो हाजार गाज्रिलाबो मोजांलाबो बेबायदि खामानिखौ माने खारलायनाय खामानिखौ मावनो नाङामोन आरोना माने अयनायद्राय जादों। बेहाबो हिनजावनिबो फिसा दंमोन हौवानाबो दङ न'खर ओमफ्राय बेबायदिनो साय सम्पति फाननानै फैनाय अयनाय जादों। दा लोगोफोर नोंथांमोना मोनथिनो मोनखाबाय बिथांमोनखौहाय बेंगलर थुमकुर होननाय जायगायावहाय हमनो मोनबाय दा लानानै थांसिगोन। नोंथांमोननोहाय आं हमजानायनि ससे भिडिअ क्लिप होनोसै ओमफ्रायो बेजों लोगोसे सानै सेंग्रा सिख्ला ना मा होननांगौ जाखो बिसोरखौबा मोनथिला आङो बिसोरबो आरोबाव रुमाव हमजाबावलायबाय लोगोफोर। आरे माने एफाग्राब हमजालायनाय खामानि मावनांगौ जाखो नोंसोरलाय हाबा लाना सेंग्रा सिख्लाब्ला आरो माथो आरो हाबा जाखानायल'थ' आं हाबा लानांला ना लोगोफोर। सोरबा सोरबा राग जोंनो हागौ हिनजाव मानसियानि भिडिअ होदों होननानै जों हिनजावफ्राबो होखानांगौ मानो होनोब्ला हिनजावफोराबो स्ट्रं जाखानांगौसो बयबो गार्जेनायालाय हाबाफोराबो सोलायनाय होननाय खालायनांगौ आरो मानसिनावहाय। दा लोगोफोर बेनोसै नोंथांमोननोहाय भिडिअ क्लिप ससे देखायनोसै नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय नङाबा आंखौहाय नंखाय बुंदों थगायदों होननानै जागोन आरो हिनजावखौलाय सिउर मोनथिखायो माबायदि मानसि माबायदि केरेक्टार सोरजों जादों सोरजों जायाखै फुरा बिनि डिटेल्सखौथ' आं मोनथिजोबखायो माखासे बाथ्राखौ आं बुंलायला एक्सुवेलि बयबो मोनथिखायो जानो हागौ खाथि खालाना बुंनांनायाबो गोजाननि मानसियाल'सो सोरबा साबा साननाया मोनथिया जानो हागौ। लोगोफोर भिडिअ बेनोसै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट आरो चेनेलाव गोदानब्ला टं टं होनानै होनानै जाबाय लोगोफोर। बाय।
가지고 직하나고 무슨 사실 뭐 와이즈 오라다 누가 되고 정말 잘 이기다 말고 무슨 거 나 매운 편하네. 오, 신기해. 어디 이거는 좀 태어나서 남자 이거 안 가는 거 그냥 그냥 보자. 한번 쳐. 이제 신기니 있어요. 엄마가 이거 안 가는 거 봐. 이미 내가 아내가 문다고 인류 중에 왜 와봐는 방금 봤어. 솔리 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 아유. 나중에 맞아서 살고 들어 있고